नै जोंना दिनैहाय आदा बथलनि मरा खासलै रिता मा खालामदों? बेखौ माबानि सारादुलि ओंख्रि संनो नागिरदों दे रायजोफोरनो जाहोनो नागिरदों। दे मोजां माव दे औ मोजां माव दे मा फ्राय जागोन ना? फ्रायसो जा बुरजाथारलै नोंनालाय मा आलु नोंलाय माथो आलुसो जिबाय थादों मा खालामदों जुलि? ओइ जुलि मा खालामदों? हा दे मोजां सु दे औ बेदरबो खेबखाबाय आं दा नोंसोर मैगङा बेखौ लाब्रासो दा बियो दे सासेया खारबाय हनै सानैबो जेब्रामोन नामा नै जोंहा आदा बुथुमनि मराखास दं रायजोफोरनि गासैबो मैगं हाजोबथारदोंलै नै बे बाजै देरसिन जोंनि दे सामब्राम गुफुरसोलै सामब्राम गुफुर दुन्दिया नै औ नै बिथिं फानलु देदों नै बेहा सामब्रामसो हादों मेरि जाबाय हाखांबाय नै जोंना ओंखाम संग्रा पाइलटआ ओमफ्राय नैबे एसे मानसिया एसे बेलेगथार बियो ओरैनालाय आदा जोंना बेदर मास्टारा होगासिनो दं मास्टारनि बे नै जागोनब्रा दा जागोन एसे थिखांलै एसे थिखांना होलाय एसे थिखांलाय फालले एसे थिखांना हो फालले नाखौ एसे थिखांना होलाय जाबाय नायनानै सेयार खालामलाय लोगोफोर एसे फैसाफ्रा नैबे डाइनिं हल बे बिबार गिर्जा जागोनलै दाहाय फुङावलाय सोरथो मोखां सुयो डाइरेक्टसो ओरै नावलाय बेवाइफ्रा बेवाइफोर जाहैदों बेखायनो लाजिदों बियो आंखौहाय नै रायजोफोर नायोबा नै थाखोमाबावबायसो बेवाइया नै गिर्जानि लाहार फाहार नैबेनो जोंहा बेखौ जों आदा जायोमोन आयंनि फिसाला आदा बुथ' बिनि सारादु दिनैहाय नैबे लामा बानायगासिनो दं दासो खामानिखौ मावगासिनो दं नायनो हागोन नै जास्ट मावगासिनो दं दासो